खारलायबाय खारलायबाय आरो खारलायबाय आरोना लामा लामा सेन्देल माला गानहोनानै थाबायहोनांगौ आरो हेलौ लोगोफोर वेलकाम बेक टु माय टु चेनेल स' नोंथांमोना मारै दं आसा खालामो बयबो मोजां नङा लोगोफोर स' लोगोफोर दिनै नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन गोसो गोरबोजों खनसे स्राय बरायगारबाय आरोना लोगोफोर स' दिनै भिडिअ मानि स' जागोन नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै एसेबां मिथिखाबायानो स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आरो भिडिअखौ लाइक एन्ड कमेन्ट शेयार खालामनो दाबाव आरोना लोगोफोर स' भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लेट्स गो स' लोगोफोर फार्स्ट नैबे भिडिअखौ नायग्रोदो एसे स' बिनि उनाव सावरायबाय थानोसै आरोना लोगोफोर नायदो आरो खारदों सासे से खावसे बोसोर बैसोनि गथ' गोनांखा हिन्जावा खारदों जुलि जानाया 3 बोसोरल' जादोंमोन सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सारिदुवार हालामनि नाहरबारि गामिनि निजोमसा खाख्लारिनि बिसि उर्मिला खाख्लारिया थांनाय 12 जुनाव बाजार जानो थांनो होननानै न'निफ्राय ओंखारलांदोंमोन स' लोगोफोर खारलायबाय आरो खारलायबाय आरोना लोगोफोर हाबा जानाय आइजोआ आरो खारलायबाय आरो हाबा जानानै माने बोसोरथामल' जादोंमोन स' नोंथांमोनाथ' खोनाखाबाय अलरेडि स' लोगोफोर जोंनि बर' समाजाव माने हिन्जाव मानसि खारनाया एकदम माने मेन्डेटरि माने कम्पालसरि जाबाय आरोना लोगोफोर माथो बुंबावनो संसारानो बेबायदि जाबाय दिनै रावखौबो राव जेबो होननो हाला स' लोगोफोर बेनिखायनो गाव गावनो केयारफुलि थानाया मोजां आरोना स' मानो थाखाय खारो दिनै जों रावबो मिथिया आरोना लोगोफोर थ' आरो गावना माने 3 बोसोरनि गथ' सासे दंमोन आरोना स' बिथाङा लाना खारदों लाना थांफादों आरोना गुबुन हौवाजों खारलांबाय गोसोथोनायजों स' लोगोफोर दिनै जों रावबो मिथिया दिनै बिथांमोननि गोसो सिङाव मा साननाय थायो मानो हाबा जायो दिनै न'खर संसार बानायखांनायनि उनाव दिनै बेबायदि खारोबाथ' बहुद गाज्रि आरोना लोगोफोर मानो होनब्ला दिनै मोनसे न'खरखौ सिफायलांनाय जायोना स' बिदि सेंग्राफोरखौ बा बिदि लाना खारनाय मानसिफोरखौ दिनै लोगो मोनोबा हमनानै थिगसे बुनांगौ प्लास थाख्लु सिननानै लामा सेन्देल माला गानहोनानै थाबायहोनांगौ आरोना लोगोफोर अब्लासो मिथिगोन बिसोरो मालायनि न'खरखौ सेफायनाया मा स' लोगोफोर आरो नेक्स्ट आपडेटआ जाबाय नै बेखौ एसे नायग्रोदो मा होनदों बेनि उनाव सावरायनोसै लोगोफोर दराखैलाय जुदि मोजां रायलायनोबा दराखैसै मोजां रायलाय दराखैसै सोरथो दंफैयो आं गोसोनायसो दंफैयो सोर गोसोथोनायलाय माला फैजाखो माब्लानिफ्राय गोसोथोनायलाय Kapsir bro. Nunggu ganta. Tuh. Ya tahu. Mana? Nunggu ganta. Ganta. कुछ नहीं जस्ट बात करने के लिए आया है हम लोग कब से नहीं ब्रो मेरा फ्रेंड है बेस्ट फ्रेंड है मतलब रिलेशनशिप में नहीं है हाँ रिलेशनशिप में है कितना दिन हो गया ऐसा हम लोग को हो रहा है कितना दिन हो गया ब्रो बहुत दिन कितना दिन हुआ है कब से इसको पूछो आपका फ्रेंड बोलो नहीं उसके बाद अरे बरो हाँ तुम इधर रहो ना ओके ठीक है मैं उधर ही है हाँ बोलो उसको कहाँ से हो आप गुवाहाटी से गुवाहाटी से हम भी गुवाहाटी से हैं ओके उसके बाद जो रिलेशन हुआ है ना यही है मैं आपसे जानना चाहता हूँ कितना दिन हो गया आपका फ्रेंड से पूछो भैया फ्रेंड से नहीं है ये मेरा घर का आदमी है ठीक है ओके। घर के आदमी है मैं इसलिए आया हूँ ठीक है घर का आदमी है मैं इसलिए आया हूँ कितना दिन हो गया इधर? नहीं बैंगलोर में कितने साल हो गए मेरा बेंगलुरु में 2 इयर्स हो गया 2 years हो गया किधर गया वो किधर हम भाई और उसमें कौन है इसमें कौन है बोलो उसको पे उसमें और कौन है बोलो उसको उठाओ उसके बाद क्या बोलते हैं अब रोज तो एक्चुअली देखना चाहता है मैं नहीं आता है कब से आ रहा था तुम यहाँ पे रुको मैं पूछता हूँ मतलब रिलेशन है रिलेशन के बारे में मेरे को अच्छी तरह से मालूम होना चाहिए ओके ठीक है रिलेशन कैसे हो रहा है कैसे नहीं हो रहा है फ्यूचर क्या करना चाहता है टाइम पास है नहीं। टाइम पास तो मेरे सामने बिल्कुल नहीं होगा नहीं टाइम पास हो ही नहीं सो नहीं हो ही नहीं सकता है हाँ। इनका बैकग्राउंड मालूम है घर में क्या क्या है क्या क्या नहीं है क्या क्या है इनका बैकग्राउंड मालूम है तेरे को पूछो। मालूम नहीं है ना मालूम है। जो थोड़ा देर पहले बात नहीं। किया था मैं बात किया था तो मेरे को आपका वॉइस थोड़ा सा सुनने को मिला है ठीक है इसलिए मैं इनका सब कुछ मालूम होना है ओके फ्यूचर कैसे होना है ये सब कुछ मेरे को अच्छी तरह से मालूम होना है ओके ठीक है टाइम पास मेरे सामने बिल्कुल नहीं होगा इसके अंदर कौन है बोलो ठीक है सुष्मी
टाइम पास तो मेरा सामने बिल्कुल नहीं होगा भाई। अच्छे से बात करो। ठीक है, टाइम पास मेरा सामने बिल्कुल कभी नहीं हो ही नहीं सकता है। ठीक है, टाइम पास तो बिल्कुल मेरा सामने हो ही नहीं सकता है। राइट। नहीं डालोगे ना ये तो बाहर है, बेंगलोर है, चल सकता है, मैं जा रहा हूँ मानिए ये हो सकता है। ठीक ये है, कब से ही चल रहा था उसको देखने के लिए आया था मैं ठीक है, सॉरी यार ऐसा चीज तो बिल्कुल नहीं कब से चल होगा। रहा था तुम्हारा साथ कब से चल रहा था इवन ये मेरे साथ रीजन था बस 1 हफ्ता पहले तुमने आया है यहाँ पे बीच में तुमने घुसा था ठीक है उसका बैकग्राउंड में क्या क्या है तुम कुछ मालूम है बताओ थोड़ा कुछ नहीं बैकग्राउंड में मेरे को कुछ मालूम नहीं है ब्रो। उसका एक बच्चा भी है मालूम है तुमको नहीं ऐसा वो शादीशुदा है हाँ, मालूम है बोल अफेनलि बेफोरबायदि खामानि मानो मावनो मोनदों नोंनि खाथियाव मानो फैनो मोनदों हा नोंखौ बिनि क्ल'ज फ्रेन्ड नोंनि खाथियाव मानो फैनो मोनदों बियो स' लोगोफोर बेखौथ' दिनै नोंथांमोना खोनाखाबायनो मा होनदों दिनै बेंगालराव माने सासे आइजोआ गुबुन सेंग्राजों बेबायदि रुमाव माने थानायाव हमजाबाय आरोना बियो स' लोगोफोर बेफोरबायदि खामानिया बहुद जोंनि बर' समाजावनो जायो आरोना बायदिसिना बिदि घटनाफोरा माने मा बुंबावनो लोगोफोर बेबायदि आरो बुंस'नो हायि स' लोगोफोर दिनै भिडिअ एसांनोमोन स' नोंथांमोना नायना मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामदो आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरो बेल आइकनखौबो अन खालामना लादो जाहाथे जेब्लानो गोदान भिडिअ लाबोगोन अब्लानो बे गोदान भिडिअनि फार्स्ट नटिफिकेसनखौ जों नोंथांमोना मोननो हायो स' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो मोनगोन बाय बाय